नैबेयो थांसिगोन दिनै जोंहा दिनै सासेया थांफिनसिगोन नालाय सब रेडि फिथा गैया थाइनैसो सोना होबाय एन्थाबनि थावनि ओमफ्राय नै थालिर लाङोनो नै हालदै गोथां बाथोन जानो लाबाय नै सौराय नै सिल्का लाइखौ सोथ'वाखै र' लाइखौ खांनो दोनखादों जाखाबाय बेगालाय थाब थांनो गोनांनि गोसोआ थांनायसिम मबाइल आं खोनाखाबाय दे बेगाव फिथा ओमफ्राय लाइ सौराय फिथा हालदै थालिर सोबाय बेगाला आं सोलायनांगोन आं सोलायनो iya giliran aja kak oh tangan sini phải giá cái bộ không ăn nhiều thằng con đấy rồi đây cho lên nào ạ cái mặt lật nó là cái thứ ba thì sẽ đưa này chứ để số đã ra đây không làm hè lên raกันsize mungkin size ini jadi ini untuk ini langkah saya mau jelasin lagi asus jangan hingga ini pada parti jalan nahai tolonglah jirai tolong tuh nahai anak kerja lama letra nu badai berubah jadi untuk apa nih saya kan masih ada beda masih nih जायनि हौवाफोराबो बाहेरायाव थाहैयो बैसोरनि हिनजावफोराबो मिथिगोन आरोना माबायदि हौवाफोरा थाफैनो गोनां माबायदि दुखु जायो साख्रि मावनाय हिनजावफोरा बिदि जायो आरोना जेनेबा समाव लोमजाबाबो माबाबाबो मोनाना हौवाफोरनि खामानिखौबो समाव जोंनो मावनांगौ जायो लोमजाबा साजाबाबो मुलि बिदिनो नायनाय मोना Bebek. Ini kok mak? Tangan mak. Auto sim Indonesia. Silbarisok. Nori Patsala थांनाय लामा. Hai नै जों सिमला भुटान मोनहैयो. कुठे जाबो नैबेजों सिमला भुटान मोनहैयो नैबेजों पाठशाला थांसै होमबा Ada. Bye bye. Tanggal. Sini jelas ini ada.